बा इउनिटि फरामनि मथेब्ला जों दिनैनि बेखौ गोख्रोङै जों बुंगोन जे जोंनि नांबोनायनि बेलायावहाय बाव हाइनेस आरो नन हाइनेसनि बाथ्राया जों फैनो नाङा। जोंनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा सासे सागानगिरि हिसाबै दिनै बिथाङा उदां जानो हायाखै। सेन्ट्रेल जेलाव थानाय 54 दैदेनगिरि आरो केडार्सफोरखौ लानानै बिथांनि एसेम्ब्लियावहाय जाहाथे थाबैनो जों सावरायजागोन। इउनिटि फराम एक्स एनडिपि आफाद उत्तर बारग' एनडिपि जोङो मोनसे खौरां मेल लादों। बे खौरां मेलाव बाहागो लानो हानाय मिडिया फंबायमोननिसिम गिबियाव आङो धन्यबाद होग्रोबाय। लोगोसे खौरां नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय अननायारि सिबिनायखौ जासिनाय थाबाय। दिनैनि गुबै मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे थांनाय 7 तारिख मे जे मोनसे जोंनि आसामाव बा भारत हादरावनो मोनसे लकसभा इलेक्शन जाना थांदों। बे लकसभा इलेक्शननि गेजेरजों जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा इलेक्शनावहाय गोबां आफादफ्रा गोबां पलिटिकेल हान्जाफ्रा बे पलिटिकेल हान्जायाव इलेक्शनाव बाहागो लादोंमोन। नाथाय गोबां हान्जाया बाहागो लादोंब्लाबो दिनै जेनदों। दा बे देरहानायावहाय जोंहा इउपिपिएलनिफ्राय बिजाथि दैथायहरजानाय मानगोनां जयन्त बसुमतारी एनडिए एलायन्स हिसाबै दिनै बिथाङा दिनैहाय बे लकसभा इलेक्शनावहाय क'क्राझार समिति हिसाबै देरहाबाय। दा बे देरहानायावहाय जोङो इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय बिथांनि देरहानायखौ जोङो गोसो गोथारै गोसो गोरबोजों जोङो बरायना लादों। आरो लोगोसे जों बेखौनो खावलायगोन जे जोंनि क'क्राझारनि जे मोनसे लकसभा एसेम्ब्लिया 10 बोसोर जोंनि बर'नि आखाइनिफ्राय गोमाना दङमोन। दिनै बे 10 बोसोरनि उनावहाय जोंनि बर'फ्रा जिबायदि डेभेलप उन्नति जानांगौमोन, बे 10 बोसोराव जोंहा गोबां बर'जों लोगोसे ट्राइबेल्स हारिफ्रा दिनै गोबां बेक जाना थांबाय। बेनिखायनो दिनै जिबायदि जानांगौ बेखौ जाफुंनो हायाखै। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय जयन्त बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनि आरो एनडिएनि बिजाथि हिसाबै 10 बोसोरनि उनावहाय बिजाथि हिसाबै दिनै गसंनो हाबाय, देरहानो हाबाय। दिनै बिथांनि बे देरहानायावहाय जोंहा दिनै गोग्गाथाव आरो गोजोनथावना बाथ्रा। दा जों बेखौनो बुंगोन 10 बोसोरनि उनाव जिबायदि जोंहा मावनांगौ बे खामानिखौ दिनै बिथाङा आद्रा थानाय खामानिखौ एबारनिफ्राय एमपि केन्डिडेट हिसाबै जोंनि बर'नि समस्याजों लोगोसे ट्राइबेल्सफोरनि समस्याफोरखौहाय गावनि गोहो थानायावनो गोबांथार मोजां खामानि मावनो हागोन बेखौ मिजिंथिबाय। आरो लोगोसे मैयासो 9 जुनावहाय 2024आवहाय मोनसे एनडिए सरकारनिफ्राय देरहानो हानाय 3थि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार समायखिरा लानाय मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिमबो सरकार दाफुंनो हानायनि थाखाय जोङो बेखौबो इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय जोङो दिनै नरेन्द्र मदिजों लोगोसे मैया समायखिरा लानाय एनडिएनि मिनिस्टारफोरखौ इउनियन मिनिस्टारफोरखौ जोङो बरायबाय। आसा मिजिंथिदों नरेन्द्र मदि सारनि दैदेननाय सरकारनि सायाव आरो जोंहा जयन्त बसुमतारीनि जुदि गोहोआव थानाय पावारखौहाय जाहाथे जोंनि एक्स एनडिपिफोरनि 2020-22 27 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड जालांबाय, बे बिटिआर एकर्ड जालांनायनि जितु माखासे एमअएसफोराव थानाय समस्याफोरखौहाय बिथाङा दिल्लीयाव थानानै गासैबो समस्याखौ सल्भ खालामगोन बेखौ जों मिजिंथिदों। लोगोसे बिथांखौ जों खावलायगोन जोंनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा सासे सागानगिरि हिसाबै दिनै बिथाङा उदां जानो हायाखै। सागानगिरि हिसाबै दिनै बिथाङा उदां जानांगौमोन। बे उदां जायैनि माखासे खामानिखौबो मानगोनां जयन्त बसुमतारीनि दैदेननायनि गेजेरजोंनो
दिनै बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन जों मोनगोन बेखौ मिजिंथिबाय आरो लोगोसे सेन्ट्रेल जेलाव थानाय 54 दैदेनगिरि आरो केडार्सफोरखौ लानानै बिथांनिखौहाय जाहाथे थाबैनो जों सावरायजागोन बेरखांबाय थागोन पार्लामेन्टआवहाय बेखौ जोङो आसा थाबाय आरो जों बेखौनो खावलायगोन जोंनि गुबुन गुबुन स्टेटफ्राव थाहैनाय माखासे एनडिबिफोरनि जेलाव थानाय बिथांमोनखौहायबो दिनै उदां अख्राङाव लाबोगोन आरो फिसानिफ्राय गिदिरसिम 9.1 निफ्राय लानानै 9.6 क्ल'जनिसिम जेसेबांनाखि समस्याफोर दङ बेखौहाय दिनै नरेन्द्र मदि सारनि सरकारनि आमोलाव आरो जयन्त बसुमतारीनि दैदेननाया गेजेराव इउपिपिएल सरकारनि दैदेननायनि गेजेराव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायनि गेजेराव 2025 नि पसिसनि गेजेरावनो जाहाथे जोंनि एक्स एनडिबिनि समस्याफ्रा सल्भ जायो बेखिनिखौ जोङो दिनैहाय इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय बरायनाय बिबुंथिनि गेजेरजों जोङो आसा मिजिंथिदों आरो बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारी बिथां आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ नुदों आरो बेवहाय बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों जेब्ला जों मोनसे ससियेल मिडियाआव ओंखारदों जे माखासे एमअसफोरखौ जिबायदि मावफुंनांगौ बिनि सायाव बिथांमोना प्रेसार होदों रायलायदों बे जोंनि थाखाय मोजां खिन्थु मोनसे खोथाखौ जों मावलायनो जानांगौ जोंनि केसफोरनि सायाव हाइनेस आरो नन हाइनेस सायख'नानै आंनि मथेब्ला केसखौ उदां खालामनांगौनि मथेब्ला जों दिनैनि गोख्रोङै जों बुंगोन जोंनि नांगौनायनि बेलायावहाय बेवहाय हाइनेस आरो नन हाइनेसनि बाथ्राया जों फैनो नाङा बेवहाय जेनेरेलि गासैबो इमिउनिटि जेनेरेल इमिउनिटि उदां जानांगौ इमिउनिटि माबा जानांगौ उदां जानांगौ बेखिनिखौ जोङो लुबैदों आरो बेवहाय सायख'नानै जे केसखौ उदां खालामनांगौ बे बुस्थुआ थाथावनाङा जों बेखौ दिनै इउनिटि फरामनिफ्राय जोङो खावलायहरनाय जाबाय हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।